खुलुमबाय बेलासिनि गोजोननाय बयनोबो जासिहरबाय लोगोफोर। क'क्राझार डिस्ट्रिक्ट जुडिशियल कर्टआव दंफैयो। गोबाव बोसोर बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय NIA केस नांनानै जेलाव सैनांनानै थानांनाय बिदाफोरखौ लांनो फैदोंमोन। दाख्लै 15 तारिखआव फैदोंमोन, 15 तारिखआवबो जायासै। 36 जननि पेपार चेक खालामनांगौ होननानै गोबाव जागोन होननायलाय दिनैहाय फैफिनदोंमोन। आयं मैदो आं गोजौआवनो दं दे थांगौ दे। तेर' जना फार्स्ट लिस्टआव ओंखारबाय दिनैहाय 13 जना गग्रोसिगोन आरो 10 जना गाबोनसो जासिगोन नामा, गाबोनसो फैदो होनना बुंबाय। दा 36 जननि गेजेराव 22 जना गनांगौमोन दिनैहाय, माखासे थांथ'नांगौमोन आरो दासिमबो दङ नै मानसिफोरा लांफैग्राफ्रा गासिबो बे सेकेन्ड लिस्टनि आरो कर्टआवहाय दिनै जानाय नंला, थांनांफिनसिगोनलाय डाबल खरस। आदा हेल' औ आदा, औ खोनादों आदा। है जाथ'लानो जालालाय दिनै 13 जननि फार्स्ट लिस्टआव ओंखारबाय दिनै गसिंसोरो, ओमफ्राय 22 जनल' फानोलै गगोनानो दिनैहाय। ओमफ्राय 22 जन दिनै जोंनाथ' सेकेन्ड लिस्टआव ओंखारबाय नालाय दिनैहाय मोनाबायबो नै जानाय नंला, गाबोनसो फैदो होनना बुंबाय। बिदिसो जालायबाय, डाबल खरसल'। फन हरदोंमोन आंनावहाय बिजनेसनाबो, थांफिननाङा एसेलाय। औ मा होनदों? गाबोन जागोन, गाबोन गगोन। औ फैदोंमोन। थांगौ आदा र' जोंबो दे। गाबोन फैफिनबावनांसिगोनलाय, जाला। गारजेनफोर गोजा, लांनो फैग्राफोर गोजा। नोंसिनाबोथ' जायाखिसै आदै? दङ नै कर्टआवनो। गाबोन फैफिनबावनांसिगोन। बेकार खरस जाहैथारबाय। खरस डाबल औ। सहियाथ' जाजोब्बाय, मोनबोआखिसैरा। गाबोन फैबावनांसिगोन आरो। औ गाबोन गगोन जिखुनु माथोबाव। हाब बेबोलाय मानसि ना मेजिस्ट्रेटनाबो एथ'बां मानसिनि, आरो दहायनिफ्रायनो जिरायनांबाय थाबाय बेस्रा। दसथानिफ्राय जिरायबाय? औ 10थानिफ्रायनो जिरायबाय। थांग्रोनोसै आं, सिनायदों आंखौ? एसे बावलायलांबायलै खिथालासो। बैयावनिरा आइ धुब्रिनि। अख'नि फिसाला। मा? अख'नि फिसाला। दासो बुजिबाय। आफाखौ सिनायखायो दा? सिनायो। सिनायो। नोंसोरथ' सुदेमनि फैदोंमोन? औरा सुदेमनि गावसिनि फिसालामोन नों? आङो अख'नि। औ दे फैदो। नोंसिनाबो जाथ'वासैना दिनै?
जाबाय जाबाय नोंसिना 13 जन ओंखारबाय दे बहानिमोन आयं माबानि बासुनि महायनि बासुगावनि जाबाय दे जाबाय जाबाय सालाखाथि खाथियावनो माथो ने खाथियावनो माथो गोबावखासै दा नोंसिनिबो ने 10.5 बोसोरानो जाबाय दा नोंसिनाबो 8 बोसोर है बिसोर NIA गासिबो 10.5 बोसोर बायदि जाजोबखाबाय बिसोरो उन सिगां खासा खासि गगोन लोगोफोर गगोन एसेबो गजोबगोन बेल' आरो उन सिगां जाग्रोगोन एसे 13 जन गगोन माखासेया गाबोन गगोन आरो थाबावनायफोराबो उनावहाय गजोबगोन साफ्रोमबो गगोन बेल' आरो डाबल खरस जाबावसिगोन फैनायफ्रा फैनानैहाय गाबोन आरो जायफोर फैबावनांगोन डाबल खरस जाबावनांसिगोन गारबावनांसिगोन दा सोर गखो 13 जन लिस्टआव सोर जाखो आं बिनि मुंफोरखौहाय मिथिया दै जिखुनु बेल' आरो मिथिबाय आङो दिनै 13 जना गगोन गाबोनहाय आंहा खामानि दंमोनलै गाबोन सोलाबनाय नंला बादि मोनबाय आङो खोमसि जाबाय नै 6:30 जाबाय ओंखाम जानानै थांगायसै दा आयं बैहाय ओइयाव गारिया मायदो माबायालाय जामिन माबायालाय आयंआ सासेया हा जों साथामल'खा थांफागोन जोंजों नामा Chief Judicial Magistrate क'क्राझार फन खालामदो बैयाव गेटआव दंमोन नोंसोर खयथायाव फैया जोङो माबायाव मोनफैखादों जों 4ता जाहांजाहांआवसो साबसे फैदों जोङो 7 जन दायथारजों आरो गाबोन खाथियाव बिलाय र' फन हरनो गाबोन मा जाबाय दोनदो आरो
दा फैथ'सै दिनै जाथ'नाय नंला गाबोनसो जासिगोन ए 13 जन गग्रोसिगोन दिनै औ माखासेया गाबोन गजोबनाय नङा होनदां माखासेनिथ' 22 जनसोल'सो लेखा दांदोंमोन ना माखासे थाबावसिगोन एसे उनाव मावसिगोन दा बिसोरनिखौ दे माबाखौ फन हरदो आयं बै माबाखौ फन हरदो आं गारि लाबोनि र' ओइ लामायाव मा होनदों बबेयाव जेलाव नायबावनोसै दा बिसोरखौ जेलाव गगोनफोरखौ नायनि खिन्थु दा गगोन ना गवा बिसोर रिलिज अर्डारखौलाय मोनबाय जोंनिखौहाय आच्छा गोबावसैमोन ना लाइभआव फैयो आंबो 34 जन नायगासिनो दङ दायो आयं लोमजादोंसोमोन ना जोंना सेकेन्ड लिस्टआवसो जाबायबालाय गैयालै दिनै जाला गाबोनसो फैदो होनफिनबाय माथो नायनोसै गाबोन सोलाबोना सोलाबाथाय मा खालामनांगौ जाखो 13 जनाथ' गसिगोन दिनै 13 जना गलांसिगोन दिनै हा जागोन गाबोनहाय गगोन सानसेल'सो आगा फाथा जालायगोन दा खिन्थु दा जेलावहाय नाम गाबज्रिनायावहाय आंना नामा मानो फैदिया जालायनोसै आरो बेस्राफोर थफ्लाफोर जुजोबलायनानै थाखाबायमोन खोमा हा मानो जादिया बिदि सानसिगोन आसा होननाय थायो नालाय बेनोथ' खोथा दं एफा एफा गनायनिबो मा मालाय मेजिस्ट्रेटना 22 तारिख ना माला लन्डनावसो थांबावनायसैनो आसोला बे माखासेफोरनिथ' दांबावाखैसो खोमा बेनोथ' गगोन गनायालाय
बेनोथ' गोरिब गुन्द्रायै बिस्राफोर सोरबा सोरबा एकदम फैसा दाहार दुहार लालायनानै फैबाय दां सोरबा सोरबा बिरादनो बेलाय होफैग्रासो दाहाल नार्जारि 13 जना गसिगोन ब्रादार 13 जना दिनैहाय रिलिज अर्डार जाबाय दा जेलावहाय थाहैलाबाय नोंथां न'खरनि मानसिफ्रा ओमफ्रायो 10 जनसोआ गाबोन जागोन नामा 22 जन बायदि खोनादों आं दिनैहाय गगोनखौहाय दिनैनि खामानिया 22 जननिमोन आरो जेल सिङावथ' आं 36 जनसो खोनादों मा जाखो आयं आं लोगो लालांला नोंखौ दे दिनै नोंखौ थांनायसै आं ओरैनो गाबोन फैनायखौ खबर हरनोसै आं मा ओंखारनोसै दे ओरै थांलाय खम खारदावबायबाय आदै सोरखौ थांबाय हा सोरखौ औ ए जेलाव थाङो नोंबो थाङो जेलाव सिनायनायसे सोर बयो हुआ नामा जानो आं मिथिया थांनांला हा खिन्थालांसै नोंलाय मानोथो मोजाङै रायलायहराब्रा बेजोंलाय रायलायहरबानो जायो बै नोंसिनि मा जायो बे खुरमा ना जाथि बे हिनजावा हाथिथुआ नोंजों माथो रायलायहरनो दा मोजाङै रायलायहरनो सोर बे गुखेला औ हिनजावा फिसाया बे दाख्लै नों मना लाथ'लायनाया गुखे हिनजावखौ होनदों औ रायलायहरनो होनदों नङा नोंसिनि मा जायो होनदां जाया जेलाव बिदिनो फैसा नांगौफोरखौ लांनानै हैयोमोन आरो दा मादैजों मोजाङै रायलायनोसै होनना बुंहरदों बेयो थारमाने लेखाफोरखौ मा उल्था पाल्टा जाना दंथाय हमनोनो हाला नोंनो सयखौ मोनसेल' होना गारबोदों बेखायनो बैनिफ्राय सफैयाखैनो आंनो मोनसेल'सो नाम देखायबाय नालाय आं मोनसेल' नाम होबाय बेखायनो लेखायानो सफैयाखैनो नों सयखौ मोननै होबानो लेखा सफैबानो बेसेबां ओंखारसिगौमोननो बिदि होनदों आङो दा लैथोनिया थादों ना एलबिसनिया थादों बेखौनो मिथिला ना एलबिसना थादोंनो एलबिसनालाय दासो होनो मोनदों एलबिसनि माबायानो हले बेनासो थादों सोरना लैथोना थाबाय नामा लैथोनानो होजाबाय खोमा दहाय सिगाङाव हेलौ हा औ थांनो नागिरदों थांबाय औ गारि सालायगासिनो थेख्लावबो थांबायथ' जायाखिसै बे गारि लादों माथो साखा खबनै बे मिथिखागोन ना औ जेला आधा किल'मिटारावनो जामिनाबो सानै गाहाम मानोथो लालायखो बिसोरलाय जामिनखौबोलाय पार्किं मोनलाय नंलालै माथो नायलांबावो माथो ना थांनोसै आदै नायलांसै बे नायखंसो हरगोन ना खिन्थालांसै नायलांनोसै बे मालायफोर गनायाव बिसोर बिदि फैनो मोनला जाय गगोन बिसोरल' नाम गाबज्रिगोन बिसोरल' थल' गबोगोन बिदि नायखं खरग'लायनाय माबा मोनला थांनोसै गथोंसै बिसोर दा खथा सिङाव हाबजोब्बाय दा जाय गसिगोन बिसोरनि नामखौल' गाबज्रिनायसै बिसोर आलादा फैजोबसिगोन आरो खिन्थु दा सोरनि नाम गाबज्रियाखै बेखौ खोनासंबाय थाबाय आरो आंनि नामा मानो फैयाखिसै दाबो बेखौहाय
ओंखारनो मोनला ओहो बिसोरथ' ओंखारनो मोननाय नंला ना लाहा मोना होमबालाय जों गिदिंफिननाय न'आव थांसै टेक्ल' दं खोमा आरो गिदिंनानै नुहैबा एसे रायलायबानो जाबाय गाबोन जासिगोन लाहाखौ टेक्ल'खौ आदसा जों थांबाय होनना खोन्थादो दे नों फैदो होमबालाय मा होनदों मालिन बिसोरसो थाफागोन नों थाफागोन ना न'आव फैदो दे थांग्रोनोसै जों ओंखारनो दे दे सियालाव थांदोंमोन बिसोरो ओंखारनाय नंला मोना ओंखारनो मोना दोनथ'बाय दे गाबोनहाय आपडेट होसिगोन नोंजों मोजाङै रायलाय हरनो उकिलथ' नङा बे उकिल नामा बे एडभकेट दोनथ'बाय लेखाफ्रा माथो आंना माथो दंना गैया मोजाङै बासिनानै मा नांगौ